চাকরি একমাত্র এডুকেশন সুবিধা চাকরি গোबां করি মানো তাবো গত প্রায় শুধু এডুকেশন 6000 উপর তাবো ব্যাকলগ जों आपातत 1757 तलांनानै একটা टारगेट खायमाने किन्तु जों जेबाबो होक एस पार उसपार खायफान तलांनाय जों आबोथ जों समाय थांजा जे ताबो आपनो मानसिनि बागै रिटायरमेंट ताकलाय 350 जना थानाय शुद्ध टीचर 350 जना जों थांखांखाय खालि थांनाय 2700 कायखौ स्रायजों थानाय कारण आबो जों जखन सरकार दंफ्रु राज्य सरकार जुट सरकार एवं एडिसियल जुट सरकार दंफ्रु जे रिमानि आबोनि परे आईपीएफ तिफ्रु 300 काबु माने आबोर किन्तु तुरुक तुरुक जतन थांफायबिनाय आबोनो रखा खायनो बागैनो ताबो जों किसा किसा आईएस नि बिसिंनि जों किछु ट्रान्सफार माखाया एकदम सांघातिक सरि हामियाखै जों बिबिचना खायनाय किन्तु चलिनो मानंगाय जों बमा थानाय नागांखाय जों साका एकदम जों आइन खायके only 1 year शुद्ध 1 बছरनि बागै 1 बছरनि परेके जों परवर्तीयाव जों रहनाय मने ताखलाय आं ताबले मा थालिया किनो उनखेबन तसे लट नष्ट करबनाय जों उपाय करे जों ताव खवाय बामति दं सिपाइ जला मान्दाय वातलक तुइथो तारपर यांग निनि रायो एवं आ लुकेलाबो जोंहाबो खायमा दं कारण जों बाजिर मानरानाय शुद्ध आबो सिमिया बामफ्रनि आमालो 150टा स्कुल खरच एकटा आईएस 150टा स्कुल न खरचा आईएस बो कयदिन गुरिनाय साला आईएस थांयाखाय उ ए आईएस थांबाय कोनो निनायनिया केवनि बनि बागै चिन्ता खालायै आं जखन ईएम एडुकेशन मामान लगे लगे आं सिद्धांत नाका 60टा आईएस ऑफिस माखुलखिनाय 3टा सिगाङाव 13 तारिख जरा 3टा 25 तारिखआव खाय 60 थांनाय आबोनि परताव आमबासा कमलपुरनि महारानियाव तेकेसनाय 5 थांनाय डेपुटी पीओ ऑफिस आबो मोटामोटी नक सामै दङ प्राय कमप्लीट दिनै आं नट उनकोटी दलायनि बागैखाय मनोगाट यांखाय बिसि मनोगो आबोंखाय निनि गुमुति बाय निनि साउथ बागै वेस्ट खवाय सिपाइजन बागै खुमलंनाय जों जे वानसु तुम खुमलंनि आखा जेकुनु कासा गाने गिनि पान जों खायना नाय दङ आबो तामनि बागै खाय माने एकदिजे एमप्लयमेंट जनरेशन बो बारिनाय साख्रि बो जों ताकलां माने प्रमोशन बरिखा आगि जरा एआईएस तंनाय रनो माने हेडमास्टर पर सिनियर रनो बर्न बंनि योग्यता अनुसारे बंनो डेपुटी पीओ खालायखासै डेपुटी पीओ रनो जों ताकलाय पीओ ना डेपुटी पीओ हिनजागो डेपुटी आईएस तंमोन ताकलाय आईएस खालायखा ताबो 22 तारिखआव बबाग्रा साखा ताबो सिनि इसी मीटिंग सुरु खुमलंग सिमिताय तंनिया 22 तारिखनि इसी मीटिंग नाय गुमुति बोलते जों एमपीओ खायनाय रमाय के नेक्स्ट दंखाय तेगा जा खायनाय आमतिखाय आ दिनबो एकटा लट प्रमोशन होइनाय कारण खरकसा आईएस बाय बुंगिया डेपुटी आईएस तंगानो गा आजागा बामति न कने गरक सुनो सागा नों आसुक बसर पीजीटी खायमां बंनि प्रमोशन नि इंगसो पारन नगा बजुदि हाइकोर्ट केस खायखितामनाय खुमपुइनि प्राय 6 जना पीजीटी रनो जों बंनि पोसे हाई स्कूल नि हेडमास्टर अंकेबा गेसेस पिनो बंनो प्रमोशन होइनाय आईएस रांबा अनेक बरो बिजु खायका खुमलुनि तलां थामका खुंबुनि तलांबाय खुंबुयो स्मिदा मास्टर कामरि तंसिनायबा ते अन्य जागा सिङाव सुना नायदोबा बरनो सागा नक थांनि नायतुबि गरताम हामिया तं
Kabuni bagai sung kormosari rok jara সংগঠন খাইনা rok tini oro komani karone chini communication gap sini একটা দায়িত্ব না নাংমানি নং যদি ন চলিলাম বিধানসভা কেন্দ্র নিকে নর খরং নইন দায়িত্ব রাখা নরক টিচার তুমন নরক আদিন sini tiap ni meeting sini hall subungna daitto noni golaka tini bot abai khaina mane takar jolar bawa khaina mane tabuk ani kokhamo tabuk sung je sara tiprani prottekta jaga suburi khaimani nukmani aboka hai je block bhitik tabuk sina duita block tongo sini ara ekta ayas Watlok itu Mohanpur Block by Mohanpur Block alada TF committee yang Simna Block committee